गुड इभिनिं लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो खुलुमबाय लोगोफोर दायो दङ जोङो बिश्वनाथ सारियालिनि शनि मन्दिरावहा छठ फुजा गोदोर जायो आरो लोगोफोर नै जों फुजा नायनो फैदो छठ फुजा न रामान लोगोफोर भिडिअखौ जोंसो नायलांबाय था नोंथांमोनखौ आं खिथिलांगोन भितरावहा मा दङ मान भीड़ मचे छठ पूजा शनि मंदिर सम्मानित करेंगे हमारे पश्चिम तारली विधानसभा समिति के अरविंद गुप्ता। हजार मन से नहीं हमारे अरविंद गुप्ता जी हमारे पद महोदय तहसीलदार सलाम महोदय सम्मानित कर रहे हैं। हमारे म्यूनिसिपल बोर्ड के वाइस चेयरमैन हमारे मंच पर विराजमान है उन्हें रसीम गुलाम का सम्मानित करेंगे हमारे बाबू गुप्ता। हमारे 1 नंबर वार्ड के हमारे मंच पर विराजमान है उन्हें अपने सम्मानित करेंगे। गासैबो फैनानै नै फुजा गासैनियाव गावबा गाव परियाल लायै फैगासिनो फख्रि आरो फख्रिनि जिं गासैबो बावगासिनो बिराद गोदोर फख्रि बियो जोंनि बिश्वनाथ सारियालिनि शनि मन्दिराव दङ बे फख्रिया छठ फुजा बिराद गोदोर जायो फख्रिया पुरा गिदिंनानै आरो फुजा जागासिनो नै लोगोफोर नोंथांमोना नुदों नै गुथाय फख्रिखौ नै बायदि साजायजोबदो आरो फाखोरसे साजायदो बेबायदिनो फरेथिं सत्य मायानि मुर्ति नै गासिबो बावगासिनो बेयाव बावगासिनो नै गासिबो मिरपुरा साखि जलायनो थाखाय Lana, zigzag खालामनानै फुजा मेला नायनाय जाबाय लोगोफोर दायो न'आव थांसै आरो लोगोफोर जायबा आंनि चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालामखौ अननानै साबस्क्राइब खालामनाङो नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थागोन लोगोफोर दिनै समाव दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय potato spiral जानोसै लोगोफोर नै जानानै न' थांसै